Subscribe खालामनानै टेक्निकल बड YouTube चैनलखौ आरो घन्टा आइकनखौ दबायनानै गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। नोंथाङा जुदि मोनसे YouTube चेनेल सालायो अब्ला बेखौ मिन्थिनाया गोनांदि नोंथाङा नोंथांनि मबाइलाव YouTube स्टुडिअ होननाय मबाइल एपखौ इनस्टल खालामना लानाया जोबोरैनो गोनांथार। जुदि नोंथाङा मिन्थिया YouTube स्टुडिअ एपआ मा आरो बेखौ जोंनो मानो नांगौ आरो बेजों जोङो मा खामानि मावनो हायो अब्ला नैबे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नाय, मानोना बेवहाय आं YouTube स्टुडिअ मबाइल एपनि बागै गुवारै सावरायनानै होदों। खुलुमबाय, आंनि मुङा रमेन टेक्निकल बड YouTube चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। भिडिअखौ जागायनायनि आगोल नोंथांनिसिम आंनि सथिसे रिक्वेस्ट, नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। तो फैदो अब्ला जों जागायदोनि। लेट्स गेट स्टार्टेड। गोबां गोदान इउटिउबार्सफोरनि गोसोआव सोंथि सिखारो, YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशना मा? YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशना जाबाय मोनसे फिसा मबाइल एप्लिकेशन जायखौ जोङो प्ले स्ट'राव गोरलैयैनो मोननो हायो। नोंथाङा जुदि दासिमबो बे मबाइल एप्लिकेशनखौ दासिमबो नोंथांनि मबाइलाव इनस्टल खालामनानै लायाखैब्ला नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै बेखौ इनस्टल खालामनानै लाहैग्रो। नैथि सोंथिया जाहैबाय जोंनो YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशनखौ मानो नांगौ? नोंथांनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय, नोंथांनि चेनेलनि एनालाइसिस खालामनो थाखाय, नोंथांनि चेनेलनि रियेल टाइम भिउज, वाच टाइम, नोंथांनि बबे भिडिअआ बयनिख्रुइबो बांसिन भिउज मोन्दों आरो माबे भिडिअआ बयनिख्रुइबो खम भिउज मोन्दों, मा रोखोमनि भिडिअसखौ मानसिफोरा बांसिनहाय पसन्द खालामो, मा रोखोमनि भिडिअखौ मानसिफोरा बारा नाया, दा बावैसो इउटिउबाव बयनिख्रुइबो बांसिनै सार्च खालामजानाय टार्म्सफोरा माबे भिडिअआ नोंथांनि भिडिअखौ साजेस्ट खालामदों, बेफोर गासैनिबो एनालाइसिस खालामनो थाखाय नोंथांनो YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशनखौ गोनां जायो। तो बेनिखायनो आंनि फालनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट नोंथांनिसिम, नोंथाङा YouTube स्टुडिअखौ इनस्टल खालामनानै ला, मानोना गोदान इउटिउबार्सफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद बानजायनां मस्ट इम्परटेन्ट टुल एबा एप्लिकेशन जानानै फैदों। दानिया गुबुन मोनसे कुइसना जाहैबाय नोंथाङा YouTube स्टुडिअनि जोहै मा खामानिखौ मावनो हायो? नोंथांनि चेनेलनि एनालाइसिस खालामनायनि अनगायैबो नोंथाङा YouTube स्टुडिअ होननाय मबाइल एप्लिकेशनजों खायसे खामानिफोरखौ मावनो हायो। तो बेफोर जाहैबाय नाम्बार 1, नोंथाङा नोंथांनि आपल'ड खालामजानाय भिडिअनि टाइटेलखौ एडिट खालामनो हायो YouTube स्टुडिअनि जोहै। नाम्बार 2, नोंथांनि आपल'ड खालामजानाय भिडिअनि डिसक्रिपशनखौ नोंथाङा बेवहाय एडिट खालामनो हायो। नाम्बार 3, नोंथांनि आपल'ड खालामजानाय भिडिअखौ नोंथाङा YouTube स्टुडिअ एप्लिकेशननि जोहै टेग खालामनो हायो। नाम्बार 4, YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशननि जोहै नोंथाङा हेल्ड जानानै थानाय कमेन्ट्सफोरखौ नोंथाङा एप्रुभ नङाबा डिलिट खालामनो हायो। नाम्बार 5, YouTube स्टुडिअ होननाय मबाइल एप्लिकेशननि जोहै नोंथाङा नोंथांनि भिडिअआव कास्टम थाम्बनेलबो नोंथाङा बेवहाय होनो हायो। अब्ला नोंथाङा बुजिबाय जानांगौ जोंनो YouTube स्टुडिअ मबाइल एप्लिकेशनखौ मानो नांगौ, बेखौ जोङो मा खामानियाव बाहायनो हायो। आं दा बावैसो बुंबोनाय खामानिफोर जेरै भिडिअनि टाइटेल एडिट खालामनाय, भिडिअनि डिसक्रिपशनखौ एडिट खालामनाय बा लिरनाय, भिडिअखौ टेग खालामनाय बा टेग खालामनो थाखाय सोदोबखौ जोङो लिरनाय, बेफोर गासैबो खामानिफोरखौ माबोरै खालामनाय जायो बेनि सायाव आङो आलादायै मोनफा भिडिअ बानायनानै आपल'ड खालामखांबाय। नोंथाङा जुदि नोंथांनि भिडिअनि टाइटेलखौ माबोरै एडिट खालामनाय जायो बेनि भिडिअखौ नोंथाङा जुदि नायनो लुगैयोब्ला आंनि चेनेलनि नैबे सिङाव डिसक्रिपशन होनानै दोनदो, नोंथाङा बे लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। बेनि अनगायैबो भिडिअनि डिसक्रिपशनखौ जों माबोरै लिरनाय जायो एबा माबोरै जोङो एडिट खालामनाय जायो बेनि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ नायनो लुगैयोब्ला आंनि डिसक्रिपशननि सिङाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनदों, नोंथाङा बेवहाय थांनानै नायहैनो हागौ। बेनि अनगायैबो मस्ट इम्परटेन्टलि आथिखालनि जुगाव जोङो भिडिअखौ माबोरैहाय टेग खालामनाय जायो आरो मा सोदोबफोरखौ जोङो टेग खालामनायाव होनाय जायो बेनि बागै आंनि मोनसे आलादा भिडिअ आपल'ड जाखांबाय। बेवहाय थांनानै नोंथाङा माबोरै नोंथांनि भिडिअखौ टेग खालामो बेखौ नोंथाङा नायनानै लाहैनो हायो। आरो जोबथारनायाव नोंथाङा जुदि नोंथांनि भिडिअनि थाम्बनेलखौ माबोरै होयो बेनि सायाव भिडिअ नायनो लुगैदोंब्ला आंनि चेनेलनि सिङाव मोनसे
भिडिअनि लिंक होनानै दोननाय जादों, बेवहाय थांनानै नोंथाङा नायनो हायो जोङो जोंनि भिडिअनि कास्टम थाम्बनेलखौ माबोरै लगायनाय जायो। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नाथाय भिडिअखौ फोजोबनायनि आगोल नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं नोंथांखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। अब्ला लोगोफोर, उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौनि।